Takartola Jambujola जों मंडल बायदि दंजाबि जों दिनै प्रग्राम प्रसेसिं एकेबारे रेलि खायनाय जों फिरावगै थिक जों फिरावगै जंपुजला कलनि हाइफाइफ्र ओंखायनो त्रिपुरा मथानि गुन्डाराज खायनि रक बर'नि जे सयतामी बर' आगिनसिमी प्रिप्लेन लागैनै जों दिनै अ जे चिनि प्रग्रामाव चिनि जनजातिनि भाइस प्रेसिडेन्ट चिनि आदा बलदेबमा ते चिनि जनजातिनि न चिनि जिल्लानि किशु जमातिया ते आंजे जनजातिनि सेक्रेटारि आबो हाइके जों दिनै गोबां मण्डलनि चिनि जेएस ते प्रेसिडेन्ट जत दंबायो आबाके प्रग्राम खाय पाइनै रेलि जो कमप्लिट मिनाय जों फिरावफ्रो जंबुजला कलनि बाजार खायथेंखिनो जोंनो एम्बुसो खिखलायखा जोंनो फार्स्ट स्टेप पर मारलिया आबो हाइके जोंनो ओभारटेक खायनै कांचलाय करिके फाइनै बरक अ शान्तिनगर जे बाजार लाई थाङै अरो जे मार्केट स्टल गानानि सिगां सयाखौ सिगाङाव फाइनै चिनि ओ जे गारि आल्टो चिनि गारि चिनि भाइस प्रेसिडेन्ट चिनि दा मंगलनि गारि न बरक ईद बाय खिथारका दुइटा एम्बुसनि फाइनै खिथारका हाइबनो जे चिनि गारि चालौनाय चिनि आताबो स्पीड के गारि चालौमानि बागैने जागा नारक मालिया दिनै उमो हाय दिनै राष्ट्रपतिनि कायसा सेलिब्रेशन बा इलेक्टेड माने सेलिब्रेशन पर्यन्त जों पालायनि थांखानिगो आबो हाइके त्रिपुरा मथानि गुन्डाराज बा गुन्डा बाहिनी बरक आबो हाइके जोंनो एटेक खायखांखाय बरनो जों टोटली जों बरनो जों एनाउन्स खायरिमानो बरक एंटी इंडियंस आबुन बं ताखु ते बुकुजों दिनै ओ जे नाइट तंनाय रनो जतनो आंखाबो आबुनि बरकनि जे फरफिसार बा बरकनि आबुनो सुताम खालिमान जत जरा टेलिभिजन पार्सन बा बुद्धिजीबीरो वान छबिनाय चिंताम खालिमान आबो जत जों शेयर खायदि बा जोंनो कमेन्ट खायदि ते नेक्स्ट टाइम जों आबो हाइबरनि जे गुन्डाराज न बरनो स्टप खायनि बागै जत आं चिने हास्तिनि जत ताखु बुकुरुनो आं कोइने निमुचु नरनि चुबाचु ते नरनि सहजुगता ते सहमत चिन्नाय हामबाय